बिनि उनाव हाथि सेफायखांनानै आंनि फिसालायाबो आरो बिनि हप्तासेनि उनाव एक्सिडेन्ट जाबाय। आंनि हौवायालाय सुनिराम बेबो थैना थांबाय। आरो फिसाला गिदिरा? फिसाला गिदिराबो आफादनि जानानै आर्मिजों गावथार जाबाय। मा आफादमोन? एनडिपि। उदालगुरि जिल्लानि बिटिसि खालिंदुवार समस्तिनि भारत भुटान सिमना साग्लिझार न' नायसि फोथारनि मोनसे दुखुनांथाव जाथाय। जाय जाथायखौ नोंथाङा खोनायोब्ला मेगननि मोदै गगोन। थांनाय 16 आरो 17 मे 2022 खालि साननै मैदेरा रुंसारि सनिराम बर' बिसि बिमला बर'नि नखरखौ सिफायना गालाङो। गामिनि रायजो राजाफोर आरो नखरनि बिगुमाया बुंनाय बादिब्ला गिबि सानखालि न' सिफायना गालाङो, फिन बे नखरसेयावनो अखानायै सिफायफिनबावो। दायो नखराव नखरनि सुबुंफोरा थानो हानाय थासारियानो गैया। लोगोसे दुखु गोनां खोथाया बेबोदि नखरनि फिसाज्ला देरसिन भाग्य बर' आफादनि मुं बिलाइ बर'आ एनडिएफबिनि रौनिया सोद्रोमा जानायलाय बिथांखौबो भारतनि रौनिया हानजाया क'क्राझाराव गावथारदोंमोन। बावैसो बे नखरनिनो उन्दै फिसाज्ला नबिन बर'आ हरखाब लामानि जाब्रबथायजों गोब्राब जखम जाना दायो गुवाहाटी स्वागत हस्पिटालाव जिउजों जुजिगासिनो। गामिनिनो खिना दैमारिनि फिसाज्ला राहुल दैमारि 22 बोसोर बैसोनि सुबुङा गोब्राब जखम जाना उदालगुरि सिभिल हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं। नबिन बर'नि बिमा रान्दि बिमला बर'नि नखरा दायो बोरै फिसानि जिउखौ बायख'ना लाना फैनो हागोन गोथौ जिंगासिनायाव दं। बिनिखायनो बिटिसिनि सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम राङारि मदद बिहरदों। अन्नानै स्क्रिनाव होनाय बेंक एकाउन्टआव दैथायहरनो खावलायदों। एकाउन्ट नं 393155323339 IFSC SBIN 0007118। बिनि उनाव हाथि सेफायखांनानै आंनि फिसालायाबो आरो बिनि हप्तासेनि उनाव एक्सिडेन्ट जाबाय। दा आंनि फिसालाया गुवाहाटियावसो थाहैबाय। दा माबायदि हालोदा बेनि? दा माबायदि जागोन? मोजां नङा ना? मोजां नङाथ'। दा नों हारसिं दङ? आं हारसिं दङ दा। साबेसेमोन गासै? गासै दङ। नोंनि हौवाया? आंनि हौवायालाय सुनिराम बेबो थैना थांबाय। आरो फिसाला गिदिरा? फिसाला गिदिराबो आफादनि जानानै आर्मिजों गावथार जाबाय। मा आफादमोन? एनडिपिमोन गावथार जाबाय। दायो नोंसोर बिमा फिसा सानैल'? सानैल'। बे नबिनाबो एक्सिडेन्ट जाबाय? एक्सिडेन्ट जाबाय। आं हारसिंसो दङ दा। हारसिंसो दङ? न' सेफायलांबाय, समबारैबो सेफायबाय, मंगलबारैबो सेफायबाय। ओमफ्राय मा खहा जादों? बाइफोरा जाजोबलांबाय, बाइ दङमोन। आरो बिनि नखायानो बेयो दोनैनायखौ बेखौबो जालांबाय। न' बां सिफायलांदों? बेखौबो बोरलांबाय, बायराखौबो जालांबाय, बिदिबो बाय दोनैफिनबाय, बिनिफ्राय बेखौबो जाजोबलांबाय। जाब्रबथाय जानाय जाथायनि बे थैहां अबस्थानिफ्राय बासायना लाबोनो थाखाय आं आखाइ खबजोबै बिटिआर सरकारनिसिम आं गुरै खावलायहरदों। आरो लोगोसे बिटिआर सरकारनि मानगोनां मानव गेदेर प्रमद CM सार बिथांखौ हायोब्ला बिथांनिसिम जोङो गुरै खावलायदों बिथांखौ माबा मोनसे अनसुंथाइ होनानै बिथांखौ जिउनिफ्राय रैखाथि खालामनो थाखाय जों गुरै आरज खालामबाय। लोगोसेयाव जोबनायाव आं बेखौबो बुंबावबाय, नबिन बर'नि बिमाया खोब बिनि अबस्थाया मोजां नङा, बुरै देहा, कुनु मावनाय दाङै जानो हाया। बेखायनो नखराव जेबो गैया। हमनानै ला नखरा सिलिंखार, नैबे जाबाय जोंहा नबिन बिमा, कुनु माबा मावना दांना जानो हायै, देहानि अस्थिर। बेखायनो जों खावलायबाय जे बिटिआर सरकार आरो लोगोसे जायफोरा बे निउसखौ नायदों बिथांमोना अन्नानै हयतो बे दुखिया नखरखौ नायनानै माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा, बेसिम जोङो गुरै आरज गाबनाय थाबाय। लोगोसेयाव आङो बयनिसिमबो निउस नायग्रा बिथां रायजो राजानिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय समाव आंनिफ्राय रायजोनि जानानै बिथांनि नखरनि जानानै गुरै खावलायनायखौ आरज गाबनानै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।